जों फाइनाल एकाडेमिनिफ्राय गासै टटेल स्टुडेन्टफोरा साइन्सनिफ्राय 130 स्टुडेन्ट एपियार जादोंमोन आरो बिनिफ्राय ओमफ्राय 112 आ फार्स्ट डिभिजन ओमफ्राय सेकेन्डआ 18 स्टुडेन्टस बियो साइन्स स्ट्रिम ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय जोङो मोननो हादों टटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 71 ओमफ्राय बेनिनो जोंनिया फार्स्ट डिभिजन 53 स्टुडेन्टस ओमफ्राय सेकेन्डआव 17 आरो थार्ड डिभिजनाव 1 बे 100% पास जाजोबदों आरो आगोलनिख्रुइ जोबोद मोजां बारा जादों आरो एबार 100% बोसोरबानिफ्रायनो जोंनिया रिजाल्टआ मोजांखा आरो देग्लायनि बोसोराव साबसिन जाबावदों आरो साइन्सआव जोंनिया देरहासार बसुमतारी बियो मोननो हादों 93.2 ओमफ्राय आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय जोंनिया हाइएस्ट पार्सेन्टेज मोननो हादों टिना स्वर्गियारी 91.6 जाफुंसारनाया आं गिबियावनो स्पेसियेलि जोंनि फाइनाल एकाडेमिनि सालायगिरि मेनेजमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथां सारमोनखौ आङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन बिथांमोननि बेंनायाव नायफिननायाव दिनै जोंनि स्टाफआ स्ट्रंलि खामानि मावदों लोगोसे सेकेन्डआव आं जोंनि टिचिं स्टाफ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो बिथांमोना गावनि डेडिकेसनजों गावनि जितु वर्क एन्ड कनफिडेन्सजों दिनै गथ'फोरखौ मोजां दानो हादों लोगोसे थार्डआव आङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ साबायखर होगोन बिथांमोना जोबोद गोसो होनानै डिसिप्लिनखौ अबे खालामनानै रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै जोबोद मोजाङै क्लास लादों बेनि थाखाय आं गासैबो मेनेजमेन्ट कमिटि स्टाफ आरो स्टुडेन्ट गासैखौबो आङो साबायखर होनो लुबैयो आरो आंथ' सासे गोरायुं हिसाबै जों बे कलेजनि गोरायुं हिसाबै जों गोबांसिन खामानि मावनो गोनां दङ जोङो जितु फरायसा फरायसुलिफोरनि जितु पार्सेन्टेजजों लोगोसे आखल आखु दानाय मोजां आखल आखु दानाय मोजां सासे सुबुं महरै दानानै हरनो हानाय बेफोरखौ जोङो गोख्रोङै खामानि मावसिननो थाखाय आङो डेडिकेटेड गोबां सम होदों इन्सटिटिउसनजों नांफादों आरो मेनेजमेन्ट कमिटि सार बिथांमोनाबो जोबोरैनो नांथाब नाजादों गाइड होदों आरो आंनि मुङा देरहासार बसुमतारी आङो फाइनाल एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रिमाव आङो ओइचएस आनजादाव 93.2% लानानै उथ्रिसारनो हादों आं सिगाङाव बर' बिजोङै फरायदोंमोन मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव आं सानो सिगाङाव जाय नोङो क्लास 10फोरखौ जाय मिडियामाव फरायदोंमोन बियो बांद्राय मेटार खालामा खालि नोङो उनाव बेसेबां नोङो हार्ड वार्क खालामो बेखौसो बांसिन मेटार खालामो बिसो आङो आंनि पेरेन्टस आंनि स्कुलनि वार्डेन्स टिचार्स बिसोर गासिखौबो आरो आंनि लोगोफोर आंनि हस्टेल खाथियाव थानाय आंनि आदामोन बिसोर गासिखौबो आङो बिनि थाखाय साबायखर होयो आङो निट होनानै डक्टरनि जानायनि सिमां लायो फाइनाल एकाडेमि बरमा बाक्सानिफ्राय 91.2% लानानै पास जादों साइन्स स्ट्रिम बर' medium. First of all, I want to thank all of the teachers, staff members for my excellence percentage mark that I obtained. I am very grateful to them, and they're really very supportive and nice and guide with so much love and care that I scored 91.2% in this exam. आंथ' दा इन्जिनियारिं लाइन लादों स' JEE एग्जामखौ क्रेक खालामनायनि ड्रिम दं स' ट्राइ खालामनो टिना स्वर्गियारी आङो निकासि 3 नम्बर दिहिरानिफ्राय फैदों आरो फाइनाल कलेजनिफ्रायनो आं फरायनानै 91.2% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों मेनलि टिचार स्टाफ्स फाइनालनिफ्राय आं बिराद मोजां ट्रिटमेन्ट मोन्दों होननानै आं बुंगोन एन्ड सेकेन्डलि आंनि पेरेन्टस for their support and their efforts towards my studies. आं UPSC होनानै सासे IFS अफिसार जानो सानो। खुलुमबाय आंनि मुङा अनसमा लाहारि आङो पायनियार एकाडेमिनिफ्राय 90.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आङो टिचार्स आरो पेरेन्टसखौ होननो सानो